लोगोफोर नैलै बाबानि लुनायाव जों गाखोनानै जों थांनायदो तक्ता नायनो धालाय खालामनो थाखाय तक्ता नांगोन तक्ता लोगोफोर नैलै लुनायाव गाखोना मजासै माने लुनायाव गाखोना जों थांनायदो ओइ लेथिया गोलैसोबाय इथि वाह क्या मजा गाड़ी है वाह मस्ला मारिबाय लोगोफोर मस्ला फिटिं आरो इयाव जोंहा खोरियालबो दोङो इनि उनाव खासियावबो दोङो उनाव हांसोबो दोङो इ हांसोखौ जोंहा खोरियालनो आरो खासियावनो जाहोनो कारने फिसिनानै दोनो ओइ हांसो खेट नांबाय लोगोफोर बे जाबाय हांसो र' खाथियाव थांना खिथिनि आं नैबे जानि भालुक फिसिदो जोंहा भालुक इयो देरबाथाय इखो मागोआव जागोन आरो इ जाबाय भालुक आरो बे जाबाय हांसो कर होनना जाबाय दा हांसो लोगोफोर जा बे माबानि कारने मा होनना बुङो बेखौ खोरियालनि कारने फिसिदो इ जाबाय हांसो बै मासे आरो इथिबा हांसो थ' खोरियाला जिथिया आखा मुखैयोना आखा मुखैबा खोरियाला हांसोखौ बुङो आ जाओ मेरे पास हांसोआ बारजुमनाय आखराव बेनि उनाव बास खोरियाला जाबाय आरो थ' नैबे जाबाय जोंहानि खुसेर फां गोदोर खुसेर इस्साबानो जानो हायो बिराद गोदै माने बुंनाङा आरो नैयाव आरो माबा बेखौ लेथुखुरबो होनना बुङो इदो मार्बल गेलेयो आरो जों बिराद मोजां एकदम फाटायनो हायो आरो मार्बलथ' नोंथांमोना गेलेदो जां आग्ला फिसायाव जोंबो गेलेयो बिदिनो गेलेयो आरो नैबे आरो माबा सियाल फैबा आरो मसाफोर फैबा बेखौ हाननो आरो खुबैखायो खारखायो बिराद खारखायो खाटारनाकखा लोगोफोर नैलै आंनिया टट' मोनसे भारा खालामदोंमोन बहुद खमायनाया नांदों आरो अट'खौ थ' आं रागा जोंना मा खालामबाय गारियावनो थिंखौ सोनानै खाना लाना फैबाय नैलै लोगोफोर नैलै मागादि आं थिंखौ सोनानै खाना लाना फैबाय आरो नैयाव दा आं गेट बनायनो होदोंमोन लहानि ग्रिल दा ग्रिलाबो जाबाय ग्रिलखौ लांनांगोन दा नैबे आंनि ग्रिला लहानि बनायनाया जाबाय लोगोफोर नैलै तैयार जाबाय बिमा बेयाव मस्ला सोगोन आरो दा बेयाव मस्ला सोनानै बेखौ धालायनानै आरो बिनि सायाव इथा होगोन आरो लोगोफोर इथा बहुद खामानि दङ आरो सानथामाव जागोन नंदोंमोन सप्तासेनि बारसिगोन ओरैनो बाबायाबो रागा जोंदो जा बिराद मावो बाबाया प्लास्टारफ्रा लोगोफोर बाल्थिं रागादो बाल्थिं लेबार बायदि मोनसोबाय आं खामानि मावै दुनिया फैयाखै एबार फोना दोननांगौमोन ना दासो दुनिया फोनाय दिन मोनबाय दे माने या न' उनथिंनो फोना दोननांगौमोन ना इथिंनो इमान जायो आइ हमनाय खानाया खरा गुदुं जाबाय बाबाया गैथारलै सेस मेगना एकदम बोलो होनासो मिसिबदो मा बोख्लानायनो बाबायाबो खालामबाय थायो मेगनखौ गेदे नोंजाहानिया गेट हमना मागोन नांदो बाबाया सेस बासोबाय इयो जों खाथामा आरो जना नायगासिनो नैलै लोगोफोर जानिया बोरमाया एकदम उदा जाना दं बिराद टेनसनाव दङ आरो इनि बुजिलाय बिमाया माने बिमा गैया आरो हारसिंदों बिसोरे गाइखेर उखैसोदों बेनिखाय उदास बिराद टेनसन ओइ कैसे ठीक है तो लोगोफोर नैलै आं इथा नायनो फैदो इथा वाल होनो थाखाय एसे इथा नांगौ जादों मेन अफिस आहिला लोगोफोर नैलै ट्रेक्टराव लोड जाबाय दोङो 1 घन्टा लागोन आरो फ्राय 1 घन्टा लबो न एसे जें जाबाय लोगोफोर आरो एसे दंबावो आरो 1 घन्टा थाबाय आं फुंनिफ्राय बा साहा लोंनायानोल' आखामबो मोनजायाखै दा आखाम उखैबाय आरो लोगोफोर लडिं जाबाय जोब्बाय लडिं खालामनाया दा थांनिसै न' पेमेन्टबो खालामबाय ओंखाम उखैसोबाय थ' लोगोफोर गिदिं फैलायबाय जानो जालायबाय नैलै
वाह क्या बनाया यार Ai ini jani gan damnya akam jane tebulus थायो मानो होनबा गान खोनासंनानै ओंखाम जायो आरो संनानै आखाम जाबा बिदिनो खालि बेदर गैया होमबा खालि अमानि गानखौ दामनानै जों आखाम जायो आखामा फुङावनो संनायमोन एसे बाय गारा जाबाय फालौ आरो दुनिया बाथोन आलु भाजा ओमफ्राय आरो अमा बेदर ओमफ्राय मैद्रु मैगं बा जाबायल'था आरो दानि मिस्ट्रिफोरा बाङालि गोजा लोगोफोर बाङालि नायसोरो बाङालि गोजा बाङालिफोराबो बेदर जायोनो आरो दा अमा बेदर जायोनो ओंखायनो लाना फैबाय इथे मोनफैबाय लोगोफोर बराय नुबाय दे नों खेबसेनो बुगाना फैदों बाबायाबोला नाङा इखोबा बनायानो সিমেন্ট তো ভালো হয় না নয় বাবু ভালো না नै बाबानि लुनाया बोसोरसेया बेसेबां बोरायखो लोगोफोर आंखौ बयबो लुना सालायनो खोन्थाबाय दङमोन ना नेक्स्ट भिडिअ आङो लुना सालायनो नुगोन सोलोंनो ना सोलोंना होनोबा ना गाबोन न'आव सामनिया ओमफ्राय मोजां रोंथ'वा दा ओलोर बिराद ओलोर साहा लोंनि हारमा फिथाजों दोब्रा न'निफ्राय लाबोदो हारमा फिथासो लांनाय बाबाया नै साया लाल साहा जोंनि जानाय लोंनाय बेबायदिनो थांबाय दिना ओमफ्राय राग फुजाया दिनै लास्टनो राज फुजाया आरो दरनिनिया दिनै लास्ट स' जों दिनै नायनो थांगोन नंदो बयबो न'खरनि साबा मानसिबो नायनोसै थांनो हायोना हाया मोनायाव लासे मिस्ट्रिफोरा थांबा थांसै आरो राज फुजायावथ' थांबाथाय ओरैनोथ' मा होनना बुङो बेखौ घुगनि जा गोथाव मोनखायो जानो एकदम घुगनिखौ जानो फैगोन आरो माबा फानलायदोनो अमा जोंनि गामिनिनो आरो सानैसो आइजोफोरा बिदि लोगो माबानानै ज' जालायनानै दखान होदो आरो जा मेलायाव प्लास्टर कर देंगे थोड़ा सा क्योंकि ये देखो देखने में खराब लग रहा है ना गंदा लग रहा है इसमें थोड़ा सा प्लास्टर मार देंगे थोड़ा देखने में भी ठीक लगेगा दा लोगोफोर मोनाबाय जोंहा थांनो थाखाय रेडि जानोसै फुजा नायनो थांसै आरो जाकुलुआ मेलायाव उथिनो मोनाखैमोन आरो इयाव गथ' फिसाफोरा जि उथियो गारियाव बेयाव उथिनो मोनाखैमोन दाखालि ओंखायनो इयो एसे बाङाय गाबनानै फैदो आरो थ' दिनै बेखौनो दिखांनो लांसै आरो बेयाव गारियाव स' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थ' नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय